नै लोगोफोर, बिराद एम्बु गाबगासिनो। ओमफ्राय आं मोनसे बुस्थु खोन्थानि, बे खिथुजों वाल होनायखौ नुबाय? बे वाल गोनाङा जयन्त सारनि न'। नोंथांमोना नायनो हागोन। नै आरोबाव मोनसे खोथाया जाहैबाय, जों मानसिया दानि जुगाव पियर ओंखाम मैगं पियर जाबानो थांगोन, बेखौ दासानसै आरो मुलि जिनिसखौ लाफानांसिगौ। बे 100% जाबाय आं साननाया आरो। गुड मर्निं लोगोफोर, बयखौबो आंनि इउटुब चेनेलाव फिन खेनसेबाव बरायग्रोनाय बावहरग्रोनाय थाबाय। स' लोगोफोर, सिगांग्रो आं बुंनानै लाग्रोखानोसै, बिराद गोबाव जाबायमोन आं इउटुबाव भिडिअ होयैया। स' दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। माने दिनै अखा बोथोर, आं नै एक्सारसाइसआव दं। स' दिनै सानसेनि बोथोरखौ आं देखायगोन। अखा हाबावबायसो नै, जाला, उफाय गैया, आं थालांनांखासिगोन। फुङाव फैदोंमोन आं मैनागुरि। नै लोगोफोर, अखा बोथोर, अखा हाबाय, उफाय गैला, खारनांबाय। आं नै हास्लाबनाय नंला, नायलांबाय थादो। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो आंनि भिडिअखौ नायफिनगोन। स' बिराद डाउन जानानै दं। स' आं दिनै कन्टेन्ट गैयि बेखौनो कन्टेन्ट खालामबाय। स' लोगोफोर, अखा हागासिनो, बोथोरफ्राबो जि मोजां ग्रिन जादों आरो एम्बु बंला गाबस्रावगासिनो दं, नायलांबाय थादो। नै लोगोफोर, बिराद एम्बु गाबगासिनो। ओमफ्राय आं मोनसे बुस्थु खोन्थानि, बे खिथुजों वाल होनायखौ नुबाय? बे वाल गोनाङा जयन्त सारनि न'। नोंथांमोना नायनो हागोन। नै बे खिथुनि न'आ जयन्त सारनि न'। बियो बेयाव थायो सारा, बेनो जयन्त सारनि न'। हौरै सिगांजों सारनि, ओमफ्राय नैबे ओरैनो गार्डफोर थायो खोमा बेयाव, अफिस बेनो। बिराद फैबा नै काजलगावजों फैदो, खोदोमथला मैनागुरिजों हाबदो, ससे फैबानो मोनबाय। बेनो जयन्त सारनि, जाय एमपि जारायदों जोंना जयन्त सारा एबार। स' बिराद गोबावसैमोन आं भ्लग बानायनाया, बिराद गोबावसैमोन। ओमफ्राय एक्सारसाइस बानायैयाबो। ओमफ्राय दिनै खारनो माने आं सप्तासेसो जाबाय, सप्तासे जै गेप थादों थादोंना, मास 2 ना 3 जाबाय फुरा आथिं लेंग्रा जानायनिफ्रायनो। ओमफ्राय नै दिनै दा खारफिनगासिनो आङो बर्थमान। माने अभार जायो आरो, जानायफ्रा अभार जायोब्ला देहाफ्रा थिग थाया। बेनिखायनो उफाय गैया, नों एक्सारसाइसखौ खालामथारनांगोन अभार। दानि जुगावथ' बेमार होननाय जिरादा बारानिफ्राय बारासिन जाथारबाय। माबा बेमार होनबानो थैनायल' खोनासै। आरोबाव मोनसे खोथाया जाहैबाय, जों मानसिया दानि जुगाव, जों मानसिया पियर ओंखाम मैगं पियर जाबानो थांगोन, बेखौ दासानसै आरो मुलि जिनिसखौ लाफानांसिगौ। बे 100% जाबाय आं साननाया आरो मुलि जिनिसखौ लाफाथारनांसिगौ होननाया बे जाबाय खोमा आं सानदों आरो। दानि जुगावथ' मा मैगं मोजां मोनजानो? मुलि होफबनाय, माबा माबि होफबनाय, गासिबो मेडिसिनेल जाजोब्बाय। स' बेनिखायनो जोंनि देहा सोलेराव बेमार होनाया बारानिफ्राय बारासिन जाबाय आरो जाय थाल लानो रोङा। ओमफ्राय आंनि बेखौ सानो आरो, मेडिसिन होननाय जिरादा लाफानांसिगौ, बे आं बेखौ सानो आरो। माने बेमार जाबानो थैनाय, बेमार जाबानो थैनाय, बेबायदि खोनागासिनो दं जेरावबो बिदि। बोथोरा हले थिग जाखाबाय। बे समावनो मावनानै लाखायाब्ला गायखादो, फोखादो। बिराद मोजां बोथोर जाना होदों। एम्बुफ्राबो अखाखौ गाबस्रावनानै लेंहरगासिनो दङ। स' बेखायनो एम्बुखौबो बुथारनानै दाजासै। अखा बोथोर सफैबाय। स' बे समावनो फोनानै लाखादो। मा फोनानै लायो बेनो लोगोफोर।